जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि गोजोननायनि आन्दोआव जिहेतु आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिनि मानगोनां मन्त्रि, एमएलए आरो इएम आरो एमसिएलए बिथांमोननि दं आरो लोगोसे समस्तिनि जाय रायजो राजा बिथांमोननि जिहेतु नाजानायजोंसो बा बिथांमोननि अननायजोंसो जिहेतु जों दिनै देरहानो हादों। ओंखायनो गिबि गिबियावनो आं साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बाहरग्रोनाय जाबाय। उननि समफोराव बिथांमोनजों थानानै बिथांमोननि जिखिनि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ आंनि गिबि खामानि महरै आखायाव लानानै आं थारैनो समस्तिनि जि जौगानायनि खामानिफोर, बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं दिनै गसंथादों आरो लोगोसे अरायसमबो रायजोजों थाफागोन, बेखौ आं बुंनो बुंदों। नोंथांनि देरहासारनायाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा रंजादों, मा फोरमायगोन? थारैनो आं दहाय बेखौनो बुंदों, आंनि देरहानायाव रायजोनि देरहानाय आरो रायजोनि मददनि जाहोनावसो आं जिहेतु देरहानो हादों। ओंखायनो आं बुंदों, रायजोनि देरहानायानो आंनि देरहानाय आरो आंनि देरहानायानो रायजोनि देरहानाय। बिथांमोनखौ आं अरायसमबो खुलुमो आरो सिबियो। बिथांमोननि नाजानाय गैयामोनबा जों आं दिनै बेखिनि अबस्थायाव फैनाय नङामोन। आरो नोंथाङा फैबाय थानाय समाव रायजोनि मा मा खामानि मावगोन होनना? रायजोनि मा मा खामानि मावगोन होननानै बुङोबाथाय, रायजोनि जिखिनि जेंना, बे जेंनाफोरखौनो आं सेथि खामानि लानानै खामानिखौ मावलांगोन आरो आवगायलांगोन आरो। नोंथाङा बेसेबांसो भट लानानै देरहासारदों होनना फोरमायगोन दिनै? आं एक्जाक्ट बावबाय, खिन्थु जोंनि डिफारेन्सआ 16,000नि सायाव आरो 32,571 आरो 32,751 आरो डिफारेन्सआ 16,000नि सायाव बांसिन डिफारेन्स जानानै आं दिनै देरहानो हादों। बिदि नालाय।